दाउखौथ' नायनायाव गोसोम नालाय बिदैया दा माबायदि नोंथांमोना नुसिगोन। गुणबती बसुमतारी जायखौ जों बर' सावथुन मुलुगाव देंखो लोदो होननानै मिथियो। लोगोसे नुजाथिफैनो हानाय धर्मकान्त ब्रह्म जायखौ जोङो मेन्डेला होनना मिथियो। मिस्टार लंकेश्वर बसुमतारी, मिस्टार प्रदीप बसुमतारी आरो मिस दैमु ब्रह्म आरो जुलि बसुमतारी, प्रवीण डाइरेक्टर प्रडिउसार मैथा बर'। इन्टारेस्ट जादों शुटिंआ इन्टारेस्ट जादों बाब जोंहा ओइ हाय होनदों ओमफ्राय अजा बोराय लेफ्ट राइट सानै लागोन होननाय जायो दला जायो सफैबाय जायगायाव जों लानो नागिरबाय नै गासिबो आर्टिस्टफोरा सफैजोब्बाय जों न'आ बेनो बाथरुमा बैथिं दङ न'आ बेनो जोंना लागोना गासैबो जायै लोङै जोङो रुजु रुमु संसारखौ जालांनांगोन बिथिं रुजु रुमु जागायबाय खुलुमनाय हाबाफारि जागायबाय मा नोंथां सना मिथि मोना मा मुङा समायगोन मिथिस'आ मादि हायना होखोनो आंनि मेगनाव सना आंनि मेगनाव थ' मथर हरो आरो मोख्राफोर बायदि एकदम Malaysia puna salah lu deh nambah usah dengar sini pak खोथायाव आरो खोथाया sini pak nah Twitter motor ngelatarkan iku खोथाया बे आरो मा सानो नों सानग्रोनायदो भिडिअखौ नायनि सिगां एसे सानग्रोलायनानै कमेन्ट हरदो आरो ना जोबजासिमखौ दाउखा बिदैयाथ' ओरैबायदि माने दाउखायाथ' नायनायाव गोसोम नालाय बिदैया दा माबायदि नोंथांमोना नुसिगोन भिडिअनि गेजेरजों बिदैया गुफुर औ माबायदि नुगोन आरो दै दाउखा बिदैया माबायदि दे कमेन्ट हरग्रो होमबानो मोनथिगोन माने दै सना I love you ले बावालै बिराद मोजां मोजां ओरैनो हरबायना मोजां लासै जाखोना गावगासिनो दं गावजों गावनो केमेरा खेबलायगासिनो दामा बालो लागाय